नोंथांमोना नायगासिनो आंनि गामियारि सोलोंसालि YouTube चेनेल। दिनै आङो MS Wordआव बोरै आर'नाइनि रिबनखौ बानायो बेनि सोमोन्दै फोरमायगोन। दा नोंथांमोना नायलांबाय था, अब्लाना बुजिना मोनगोन नङा होमब्ला? अब्ला जोङो भिडिअखौ जागायदिनि। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। आङो MS Wordखौ अपेन खालामबाय। नोङो रुलखौ एसे मिलायनानै लादो। साइजखौ नोङो A4आवनो दोननो हायो। ओमफ्राय नोङो शेप्सआव थांदो। शेप्सआव थांनानै नोंनि शेप्सफोरखौ नायदो मा डिजाइनखौ लायो। आङो राउन्डखौ लाबाय। कन्ट्रल हमनानै नोङो बेखौ एडजास्ट खालामनो हागोन। समानै फैगोन होनबाना। बिनि उनाव नोङो कालारखौ आङो येल्ल'खौनो होबाय। ग्रिनखौनो होना होबाय। दानिया बै खनानिखौ आउटलाइनखौ नोङो अफ खालामदो। आउटलाइनखौ होनांला नोङो। बारायनाबो लानो हायो बेसेबांसिम नोंनो नांगौबा आरो। खिन्थु आंनो आउटलाइनखौ नाङा, बेखौ आङो 1 इन्सियावबो होनो हायो, ओमफ्राय दट होनो हायो आरो। खिन्थु दट होबा मोजां नुवा, होमबाबो होनानै नायनोसै आं दटखौ माबायदि नुयो नङा होमबा? नांगौबा दाहाय आउटलाइनखौ अफ खालामफिनसै, मोजां नुवाबा। दानिया नोङो शेप्सआव थांफिनदो। बियो मोनसे जाबाय नङा होमबा? दानिया नोङो शेप्स मोनसे लाबावनांसिगोन। राउन्डखौ आङो मिलायनानै लाबाय। दानिया नोङो इनसार्टआव थांनानै शेप्सआव थांफिनदो। शेप्सआव थांनानै नोङो 32नि मोनसे शेप्सखौ नों लानानै फैदो। नैबे आर'नाइ बायदिखौ हमनानै ला, बे आर'नाइ आरो मोनसे नों बेजों लग' बानायनो हायो। ओमफ्राय नों एडजास्ट खालामना लादो बेखौ। आङो एडजास्ट खालामदों। ओमफ्राय दा कालार होनांसै। बे गुफुरखौ आङो येल्ल' होनानोसै, माजों गोरोबो नङा होमबा? येल्ल'जोंनो गोरोबगोन बायदि मोनदां। येल्ल' होनांबाय। वाव, जोबोद समायना जाबाय नङा होमबा? सान बायदि नुलायबाय। दानिया नोङो बै आउटलाइनखौ खोमोरसै। आउटलाइनखौ आउटलाइन खालामना होदो नोङो। गोमोरबाय, बरिया जाबायलै। दानिया नोङो राउन्डखौ मोनसे बोफिनदो। नोङो एडजास्ट खालामनानै लादो ओरै खना ओरै खना। ओमफ्राय मिलायनानै लाबाय। मिलायनानै लानानै दानिया नोङो कालारखौ ग्रिनखौनो होफिननांसिगोन नङा होमबा? होमबानासो मोजां नुगोन। बिनि कालारखौ ग्रिन होनानै बे साइडनि आउटलाइनखौ आं खोमोरना लाग्रोदों बारु। मोजां नुनाय नङा। ग्रिनानो साबगोन। आङो ग्रिनखौनो होबाय। एसे दंबावो मिलायनो, बेखौ मिलायना लाख'नो हायाखै। बरिया, जोबोद समायना नुबाय नङा होमबा? एसे मिलायबाय। आउटलाइनखौ बैनिखौबो आउटलाइनखौ बहाय। दानिया नोङो बेखौ जाबाय, बेयो नङा होमबा? दानिया नोङो वर्डआव थांनानै नोङो बेखौ लिरनो हासिगोन। आङो गामियारि लिरग्रोबाय। बास, नोङो स्टाइलखौ लाखानो हायो, मा स्टाइलनि लानो, राउन्डनि लानो ना मानो। ओमफ्राय नोङो बेक टु फ्रन्ट खालामना होदो। सेन्ट टु फ्रन्ट खालामना होबाबो जागोन बेयो। टेक्स्टआव थांनानै वेरफार टेक्स्टआव नोङो स्टाइलखौ नागिरना लाग्रोनानै नोङो टेक्स्ट वेरफाराव थांनानै सेन्ट टु फ्रन्ट खालामना होबाय आं। बेयाव थांनानै फन्ट टु टेक्स्ट, सेन्ट टु फ्रन्ट बिदि खालामना होबानो जाबाय आरो। जाबाय बियो। दानिया नोङो एसे मिलायना लाबावदो। नैयाव थांनानै शेप्सआव थांदो। मा डिजाइननि नांगौ नोंनो नङा होमबा? शेप्सआव थांनानै मा डिजाइननि होनो गोसो होदो। आङो बे हाजो बायदिखौनो लानोसै।
बेखौनो आङो एडजास्ट खालामनोसै बरिया बेखौनो बिराद मोजां नुबाय दानिया कालार नङा होमबा कालारखौ नोङो येल्ल'खौनो हो बेस्ट नुगोन येल्ल' बरिया जोंखांखाबाय आउटलाइनखौ अफ खालामदो बे जाबाय दानिया बे मोनसे जाबाय आरो मोनसे लिरबावनासै नोङो गामियारिल'सो जाबाय सोलोंसालिखौ लिरनांसिगोनलाय नङा होमबा दहाय बायदि थांफिनदो स्टाइलखौ नागिरदो मा मोनसेखौ लायो आं बेखौ लाबाय सोलोंसालि सोलोंसालि जायासै नङा होमबा सोलोंसालि दासो जादों अके बा हिन्दी फिल्मनि नाम होनाय बायदि नुलायथारबाय नङा होमबा बेखौबो नोङो एडजास्ट खालामना लादो एसे ओमफ्राय सेफ स्टाइलाव थांदो ओमफ्राय राउन्डखौ नोङो नैबेखौ लादो बरिया राउन्डेड बेखिनियानो बरिया बेखिनियानोमोन नङा होमबा भिडिअ'आ दिनैनि थाखाय थेंक इउ नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामदो लोगोसे साखाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुना होदो नङा होमबा अब्लानासो आंबो मोजां मोजां भिडिअ'फोरखौ नोंथांमोननो होबाय थानो हागोन आरो लोगोसे नोंथांमोनाबो सोलोंनो हागोन बेनिखायनो चेनेलफोरखौ सापर्ट खालामलायदो नोंथांमोना सापर्ट खालामबासो आंबो भिडिअ'फोरखौ बानायबाय थानो गोसो गुदुं जागोन नङा होमबा बेनिखायनो नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ अनसायदो जाहाथे मोजां मोजां भिडिअ'फोरखौ आङो होबाय थानो हायो आरो माबाफोर बुजि मोनैफोरखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव थुलायदो अब्लाना जोङो रिप्लाइ होनायावबो मुखुब दङ नङा होमबा दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन गासैसिमबो आसा फारिबाय उनाव लोगो मोनफिनगोन नङा होमबा